खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव फार्स्ट आपडेटआव दङ गोजोनथाव खौरां। बिटिआर गोरोबथानि रादाय बायदियै बर' रावा आसामनि सोरखारि राव जाबाय आरो लासै लासै बर' रावखौ रायजोआव बाहायनो सोरखारा थियारि जाबाय। बेनिनो फिथाइ महरै आसाम आयेन आफादनि गाहाय हाबलांग्रा लांगोनायाव बर' हांखोजों लिरनाय नुनो मोन्दों। बर' रावजों आसाम आयेन आफाद होनना लिरबाय। बे बर' हांखो लिरनाया बर' राव बाहायनायाव आगानसे दावखोबाय आरो बर' रावनि थाखाय बियो थारैनो बाख्नायथाव देरगाथाव खौरां। आरोबाव गोजोनथाव खौरां, गोबाव समनिफ्रायनो बर' हारिया दाबिनाय आसामनि जुडिसियेल आन्जादाव बर' रावखौ थिसननांगौनि थाखाय दाबि खालामबोनाय जादोंमोन। दायो बर' रावखौ आथिखालाव जुडिसियेल आन्जादाव थिसननायनि लामायाव फैबाय होनना मिथिनो मोननाय जादों आरो बिथोनबो होबाय होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ, नोंथाङाबो ससियेल मिडिया बाहायो नामा? बिदिब्ला सांग्रां जादो। सासे आइजोआ ससियेल मिडियायाव सुबुंफोरजों लोगो जाग्रोयो, बिनि उनाव जिनाहारनि अजद होनानै ब्लेकमेल खालामो। गोबां सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैदों। पुलिसआ ब्लेकमेल खालामनाय सासे आइजोजों लोगोसे सासेबाव सुबुंखौ हमनो हादों। मख'जाथावदि बे जाथाया जादों उत्तर प्रदेशनि नयडायाव। खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला सासे अजद होजागिरिया पुलिसनि खाथियाव थांनानै फोरमायोदि सासे शिबानी मुंनि आइजोआ जीवनसाथी.comनि गेजेरजों सिनायथि जालायो होनना। बिनि उनाव बेखौ शिबानीनि फ्लेटआव लेंहरो, जेराव सासे अमित मुंनि सेंग्राया सिगांनिफ्रायनो दंमोन। शिबानी मुंनि आइजोआ आरो अमित मुंनि सुबुङा अजद होजाग्राखौ खाना दोनो आरो 5 लाख रां दाबि खालामो। रां होयैनि थाखाय अमित मुंनि सुबुङा गाग्लोबजाग्रा सुबुंनि बेरेखा जिनाहारनि अजद होगोन होननानै ब्लेकमेल खालामो। बेनि उनाव गाग्लोबजाग्राया पुलिसनो गासैबो जाथायखौ फोरमायनायनि उनावनो पुलिसआ नायबिजिरनानै दायनिगिरि आइजोजों लोगोसे अमित मुंनि सुबुंखौ हमनो हायो। बिटिआरआव सोलिदों आयेन बेरेखा जौनि फालांगि। बाक्सानि मुसलपुराव गोबां बिबांनि आयेन बेरेखा जौ हमनो हादों। मुसलपुर सदर पुलिस थानानि असि नरेन सनवालनि दैदेननायाव सोलिनाय मोनसे अपारेशनाव गारामदेव गामिनि कनसेम मुंनि सासे सुबुंनि गेलामालनि दखाननिफ्राय पुलिसआ बोखांनो हायो आयेन बेरेखा जौ। पुलिसआ लोगोसे दखाननि बिगोमा कनसेम रयखौबो खाना लाङो। नाथाय मख'नो गोनांदि जेब्ला पुलिसआ बेखौ सावस्रि आनजाद खालामनो लाङो अब्ला बिनि देहायाव कर'ना मोननो हायो। दासान्दि रयखौ मुसलपुर सिभिल हस्पिटालाव लाखिना कभिडनि गुदि फाहामथाय होबाय थानाय जादों होनना मिथिदों। पुलिसआ मिथिनाय बायदिब्ला कनसेम रयआ गोलाव समनिफ्रायनो गावनि गेलामाल दखानाव आयेन बेरेखायै जौनि फालांगि खालामबोगासिनोमोन। बिनि बेरेखा पुलिसआ नांगौ बायदि राहा लागोन होननानैबो मिथिहोदों। अरुणाचलाव गिख्रंथाव जाब्रबथाय, गोथौ हाखराव गोग्लैयो बास, सानै आसामनि थागिबिनि जिउ खहा जानायनि खौरां। अरुणाचलाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायनि जाथाय जायो। बे जाब्रबथायाव पेसेन्जार लांनाय बासआ गोथौ हाखराव गोग्लैलाङो, जायनि जाहोनाव सानै आसामनि सुबुङा जायगायावनो जिउ गोमानो गोनां जायो। अरुणाचल प्रदेशनि दापुरेजर सिलापथार फोनांजाब लामायाव हराव बे जाब्रबथाया जायो। बासआ बेलेन्स खोमानानै हाजोनि लामानिफ्राय गोथौ हाखराव गोग्लैलाङो। जाब्रबथायाव जिउ गोमानायनि अनजिमाया बांनो हागौ होनना साननाय जादों। सानैजिया गाज्रि जोखोम जायो बे जाब्रबथायाव। हावा केम्पनि साखाथियाव जाब्रबथायाव गोग्लैयो बिबि ट्रेभेलर बासआ। बासनि बिगोमा रबिन्द्र सिंह आरो सालायगिरि अनजित बिश्वकर्माया जिउ गोमानायनि खौरां मोननाय जादों। दापुरेजरनिफ्राय पेसेन्जार लानानै सिलापथारसिम फैगासिनोमोन बे हरनि बासआ। बासनि गासैबो पेसेन्जारा आसामनिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामाव कंग्रेस दोलोआ जोबस्रांनायनि लामायाव। कंग्रेस एंगारना बिजेपिआव हाबदों विधानसभा बिसायख'थियाव टिकेट नागिरनाय कंग्रेसनि जौसिन दैदेनगिरिफ्रा। कंग्रेसनि दैदेनगिरि पंकज बरबरा आरो अनिल राजाया बिजेपिआव हाबो। बेनिनो सानजा गुवाहाटी बियाबनिफ्राय टिकेट नागिरदोंमोन पंकज बरबराया। 2022नि विधानसभा बिसायख'थियाव कंग्रेसनि जानानै बिसायख'थि गेलेनो नागिरदोंमोन। रकिबुल हुसेनजों उदाङै एना एनि दंमोन अनिल राजानि। दिनै सानैबो दैदेनगिरिया बिजेपिनि रायजो आफादगिरि भबेश कलितानि बाहागो लानायाव बिजेपि दोलोआव हाबो। मख'जाथावदि सानबानि सिगां कंग्रेस नागारदोंमोन जरि शर्मा बदलियाबो। दुन्नै बियाबनि कंग्रेसनि बारग' एमएलए शिबचरण बसुमतारियाबो हाबदों बिजेपिआव। फैगौ 6 दाननि गेजेरावनो भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जागोन होनना बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय फरायसालिमाफोराव बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा बिथां प्रमद बर'आ दिनै दावबायफैदों। फरायसालिमाफोरनि थासारिफोरखौ नायदिंफैयो आरो फरायसालिमाफोरनि फोरोंगिरि आरो फरायसालिमाफोरनि मावथिफोरजों फरायसालिमाफोरनि थासारिनि सोमोन्दै सावरायो। गसाइगाव फरायसालिमा, गसाइगाव बिएड फरायसालिमायावबो प्रमद बर' बिथाङा दावबायफैयो आरो गसाइगाव बिएड फरायसालिमायाव हिन्जावसाफोरनि हस्टेलनि खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा बिथाङा बुङो दि फैगौ 6 दाननि गेजेरावनो भेन्सार फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होनना बुंथियो। लोगोसे हायार सेकेन्डारि टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ थाबैनो थिसनलाय होनाय जागोन होननाबो बुंथियो बिथां बर'आ। जिब जुनार फिसिनायनि बांग्रिं फैसिगोन बिटिआरआव, बे बाथ्राखौ बुंदों राकेश ब्रह्मआ। सानफ्रोमबो सुबुंनो थांना थानायनि राहा हिसाबै बिटिआरनि मोनब्रैबो जिल्लायाव
अमा बोरमा दाउ हांसो फिसिनायनि खाबु होगोन प्रमद बर' दैदेननाय बिटिसि खुंथाया। गावनि नखरखौ दैदेननो थाखाय राहा हिसाबै बे खेबाव बिटिसि खुंथाया गंफ्रोमबो नखरावनो गावारि हेफाजाब हान्जानि जोहै ना फिसिग्रा आरो जिब जुनार अनसाय बिफाननिफ्राय अमा बोरमा दाउ हांसो बायदि राननानै होनो थाखाय गोख्रों बिथांखि लादों होननानै फोरमायदों बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ। बेबायदिनो दिनै बाक्सा जिल्लानि मुसलपुराव बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मोन 30 गावारि हेफाजाब हान्जानो गिबि खेबनि थाखाय बोरमा आरो हांसो राननानै होयो। रायजो राजाफ्रा हास्थायनाय बायदियै भेटेनारि जिब जुनार अनसाय बिफाननिफ्राय अमा बोरमा दाउ हांसो फिसिनो थाखाय प्रमद बर' दैदेननाय बिटिसि खुंथाया गोबांथार राहा लादों। बेनि थाखाय मिरु सोरखार आरो बुहुमनां बेंकनिफ्राय रां लानो थाखाय सावरायनाय जाबाय होननानैबो बुंथियो। दा फैगौ 4 बोसोरनि गेजेराव बिटिआर हालामाव अमा बोरमा दाउ हांसो बायदि फिसिनायनि दोहौजों बांग्रिं बायदि सोमजिनो हासिगौ होननानै बिटिसिनि ना फिसिग्रा आरो जिब जुनार अनसाय बिफाननि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ फोरमायथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिसिनि राजधानी आरो बिटिसि सोरखारजों गोजोननि सोहोर फोसावजानाय क'क्राझार नोगोराव सिखाव दाखाथिनि उदखार खालामनाया बांदों। जाउनाव सरासनस्रा सुबुंफ्रा गिखांदों। बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोराव खोमसिनि समाव सिखाव दाखाथि उदखार सरासनस्रा थागिबि रायजो राजाफोरा जाथायनि साया नागिरनानै क'क्राझार पुलिस थानायाव एफआइआर थिसनदों। गोजोननि सहर क'क्राझार नोगोरनि वार्ड नम्बर 4 शान्तिनगर सुभाषपल्ली गौरनगर आरो मासारदा लाइनाव खोमसि समाव सिनाय मोनै सुबुंफ्रा नखर नखर हाबनानै सिखाव दाखाथि उदखार खालामदों होनना सन्देह खालामदों आरो जाथायनि सायाव जिल्ला पुलिस बिफाना गोख्रों पहर होनांगौ होनना क'क्राझार पुलिस थानायाव सरासनस्रा रायजो राजाफ्रा दिनै गांसे एफआइआर थिसनदों। खौरांगिरिनि सिगाङाव ओनसोलनि थागिबि सुबुंफ्रा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय साननै सानथामनिफ्रायनो दिनैसिमबो खोमसिनि समाव बेबायदि गिख्रंथाव थासारिया ओनसोलाव गिखांनाय लाबोदों होनना रोखा फोरमायो आरो पुलिसा थाबैनो संदाननांगौ होननानैबो दाबि दैखांदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।